हेल' गाइस नोंथांमोननि सिगाङाव आं गोदान मोनसे भिडिअ लाबोबावबाय नोंथांमोना नायलांबाय थादो। बे अमाखौ मानो गोदादों होनबा जोंहा नैबे आरो नेहानि जोनोम सान बार्थडे आयंआ जोंना मैथ्रु एबा मुदुफुल हारगासिनो दं लाब्रा खालामनो। जोंहानि मादै आयं आइ आलुआ दंबावोमोन ना बयबो गोसो होनानै मैगं हागासिनो दङ। बे जायगायावनो केक हागोन। गोसोम नुजोबा ब्लेक मेन जोबसो। फैदो बयबो फैजोबो। बाथो डाउन माबा बाथोनि सम गैया आरो हा बाथोनि सम गैयालै सम गैबावसैनो खारनाया बे खारथुम माबा जाबाय बिदिनो माबानोसैदां हानायाथ' ओरैसो थांनो साइबलाय सोरनो आइया हौरि जिरायनासो दं लेंहरनो हाया आइया ओरै थुइना हनै ओरै मोनसेल' होमबालाय गेजेराव थुदो जाबायना बेखौ माबाग्रा बेरफुग्राया नै बिलाय दुगानो बेखौ आं साफेराखैलै एसे खालाय जाबायदां नों साफेराखै जानो खालाय जाबाय ओइ साहाजों लां एसे सिं जाबाय फुदाबो जानाय नङा बिदा ओरै फैदो बैसो मानो थाहैखो बिसोरलाय साफैनांगौ सानजा थाफै नोंसोर थाजाब बिसोर लाबोदो ओरैलाय लाबोदो साफै दं नै माबानि साब्रै आं साफेराखैरा दाउखौ एसे नै दंबावो माथो गासिबो दंजोबो बेना खर'आ गिदिरद्रायहाय जानाय नङा दां खर'आ गिदिरद्राय बेना फिसा फिसानो होदो खर' गिदिरद्राय जाबाय आवगाव गावखांबाय आं माबा I will not do. Never. I'm too comfortable. di dolta कोई नहीं इधर करने वाला मेरा हाथ नहीं है ये डोलटा
네. 우리 손으면 무슨 어디서 타나가나? 비스토. 해도 나를 보인다. आं बानाय खांबायमोनलै आवगायाव नैबेखौ Chúa đây này sẽ đứng ngủ. 마커 비스게 나간다. 사실 라보나 나 그거. 우리 산 스프레야 거야. 스프레야 자슬라도네. Đéo rồi. Nhưng mà chưa vào làm cái này. 능가. Hôm nay về em 사나지. 오나리 그. 말하면 बेखौ खेंनांगौमोन नामाथाय 사고름 나마. 당신은 나야. आंबो माबासो बे मा नाममोनलाय होननानै आंनो साफ्रेदों बे नङा बाबा माना बियो? नायनाय. बै मोनसेमोन बैयो बैयो माइनाव फिसिगोनरा ओरैजा केकखौ ओरै फिसिगोननानै. 어디서 타나? बैसो बैसो 그래. 얘 낭바는 값그라. 야, 안 보내시. 마마시. 자봐 이거 산장 상장 이등스 मा होनफिनो how to pen how to pen Mình mà con xin vấn đề bản thân mình sẽ thải ra thành này. 얘 쓰는 건데. 네. 좀 내가 밑에 거. Còn đó bạn đi khôn bài đăng. 어쩌나 안 나가리 니라니 네. 뭐가 건데? 건데? 네. Happy birthday. 근데 네. Happy birthday to you. 이 흔들 그래. Happy birthday. 네 마콜라스 네. 1, 2, 3, go. Happy birthday. Happy birthday to you. Neha Nevi Neha and Nevi. Happy birthday to you. 맞아 이제 그 킹카드 이거 킹카드 빨리 먹으면 되나? 보이시 이 사람들 너희 이거 킹카드 Đừng có đôi sẽ là cái đen này. Cứ từ này 이 스프레이를 사도 뭘 스프레이? 아, 샀나? 오케이. 뒤로 가면 안 돼.มือเขาชันแล้วใส่เลยlàm nó phun lời đấy thằng ăn gói nó phun lòng mà nó còn không 잡아야 돼. 가운데 없으라고 이제. 라네 안에 거 지금 이거 같은데 슬라바나도 호대가 슬라 호대. 라라라라. 동랑 고가 말이야. 동랑 고가. 이것도 호대 시시하가 쓰네. 그래서 또 우리 아들 그이야. 동랑 고 도 헛. 동랑 고. 맞아. 네. 이거 좀 좀. 요즘 때도 요즘 좀 아kai kok pusna ya ada deh Tiada mau nang được chứ? Này một khẩu xe mà vào đây. Ôi này thả thế chứ? Cái ra nói rồi nữa. 뚱보문. 와, ini kafiban ini. Dia lagi deh. Oh ini mau apa deh? mời giờ nó thử xem.
जोंहा नानि बिमामोना जागासिनो दङ लोंगासिनो दङ माबा माबिखौ बेदर जागासिनो बेवाइमोनहा बिनानाव बेवाइ Aza Nancirang Sana Sengti Iwai Gaudang Iwai Saya zanai loंनाया सोलिगासिनो दं गाइसमोन आनै बेदर जाया दिनै समबारखाय बेहा आनैया लाब्राजों जाबाय आयं मादै गाइसमोन चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जासिगोन